कार्बि आंलंनि बर'फोरा एसटि हिल स्टेटासखौ मोननांगौ होननानै दिनैसिमबो मोनफुंनो हायाखै। थाङोबाथाय बिटिसिनि बाथ्राखौ दोनथ'नानै बर' कसारि अट'नमास काउन्सिल जिथु जोंनि गोदानै मोननाय जिथु राजखान्थियारि जिथु खुंथाय, बे खुंथायावबो जोंहा मोनथामसो डिस्ट्रिक्टआ बेबादिनो प्रब्लेम जानानै दङ। एक्स एनडिपिफोरा लोगो नांनानै ओंखायनो दा जोंनि जिथु मावनाय दांनाय बियो दासिमबो जोबा। जोंना गोदानै दाजानाय इउनियन अफ एक्स एनडिपि, जोंना गोदानै बिबान मोननाय आफादगिरि बिथां बिनायजाबा अलरेडि बुंलांखाबाय माखासे बाथ्राखौ। आङो बिथांजों सरजाबनानै फंनैसोल' बाथ्रा बुंबावनो सानदों जे मोनसे आफाद दानायनि थांखि बिथांखि थायो आरो थांखि बिथांखिया सोरनाबा मोजां सोरनाबा गाज्रि। नाथाय दिनै जों इउनियन अफ एक्स एनडिपि जिथु जों गोदानै आफाद दाबाय, गासै गं 20 आसामनि जिल्लानि गासै एक्स एनडिपिफोरा लोगो नांनानै ओंखायनो दा जोंनि जिथु मावनाय दांनाय बियो दासिमबो जोबाखै। मोनसे समाव हाथियार लाना नांदोंमोन, नाथाय दिनै सुक्तियाव फैबाय। सान्तिखौ जोङो दिनै हास्थायो आरो बै हिसाबै जिहेतु जोंहा दिनै बैसोआ अनेक दंबावो, मावनांगौआ बर' हारिनि थाखाय अनेक दंबावो, गतिके बेनि थाखाय जोङो गोदानै फिन रावजोंबो जेंना जेंसि खालामनो एबा गुलाय गुजाय जालायनो सानालासिनो थोंजोङैनो जोंनि जिथु थांखि बिथांखि मोजां समाजनि खामानि मावलांनायनि बे हाबाफारि बे थांखियै जोङो दिनै मावलांफिननो सानदों। माखासे प्रब्लेमा दिनैबो जोंना जोबना थाङाखै आरो जाथि हिसाबै बर'आ दिनै बिटिसिल' नङा, दिनै आसामल' नङा, सारा बुहुमनाङैनो बर'आ थांना थानांगोन। आरो बै हिसाबैनो जों सुजुग सुबिदा जुदि मोनोबा इयुनाव गुबुन गुबुन आफादफोर जेरै दङ, जोंनि थांखि बिथांखि मावनाय दांनाय एबा नोजोरा जुदि बिथांमोनजों गोरोबबा बिथांमोनजोंबो जोङो जयैनो बर' हारिनि थाखाय मावलांनो थाखाय जों थियारि। आरो बेफोरबादिनो जोङो थांखिखौ लानानै दिनै नैबे आफादखौ गोदानै दादों। दिनै कार्बि आंलंनिबो समयसा दङ। कार्बि आंलंआ दिनै बर'फोरा बहाय गोबाव समनिफ्रायनो रायजो जानानै दङ, अब्लाबो गोबाव समनिफ्रायनो जिथु डिमान्ड दंमोन कार्बि आंलंनि बर'फोरा एसटि हिल स्टेटासखौ मोननांगौ होननानै दिनैसिमबो मोनफुंनो हायाखै। बेबो मोनसे प्रब्लेम दङ। आरो माखासे समाव बिदिनो जाथिनि थाखाय नांबोनानै जिखिनि अनसुंथाइ मोननांगौ बेखिनिखौ मोनजोबाखै। गामि सोसननायनि बाथ्राखौ जोंहा आफादगिरि बिथाङा बुंदों, गहपुरनि आरो बिस्वनाथनि आरो ओरै गवालपारानि। दा बुंनो थाङोबाथाय बिटिसिनि बाथ्राखौ दोनथ'नानै बर' कसारि अट'नमास काउन्सिल जिथु जोंनि गोदानै मोननाय जिथु राजखान्थियारि जिथु खुंथाय, बे खुंथायावबो जोंहा मोनथामसो डिस्ट्रिक्टआ बेबादिनो प्रब्लेम जानानै दङ। जेरावहाय दिनै बिकेडब्लिउएसिआ माबायाव एग्जिकिउट खालामजायाखै। कार्बि आंलंनि बर'फोरा बिकेडब्लिउएसि जेबो मोनथाय गैया दा। बेबो मोनसे साननो गोनां बाथ्रा जाना फैदों। ओंखायनो बेफोरबादि अनेक दिनैसिमबो बर'नि गेजेराव प्रब्लेमा बेबादिनो प्रब्लेमैनो जानानै दङ। ओंखायनो बेफोरबादि दाबि देवाखौ जोङो दानि सोलिफु जिथु खुंथायाव थानाय जिथु सोरखार, बिथांमोनजों जोङो लोब्बा लानानै बिथांमोनजों सावरायनायनि गेजेरजों बेफोरबादि समयसाखौ मावफुंनो थाखाय जोङो नैबे आफादखौ दानाय जादों। आरो आसा फारिदों रायजो राजानि जों अनसायनाय मोनगोन आरो जोंनि मावनाय दांनायखौ इयुनाव जायफोरा गनायगोन एबा मोजां मोनगोन बिथांमोनाबो जोंनि अरायसम जोंखौ बेबादिनो जों वेल उइसार जानानै थागोन जोंजों, बेखौ जों हास्थायदों, खावलायदों बयखौबो। दासिमबो जुदि सोरबाफोरा जोंनि एक्स एनडिपिफोरा सेरखाय बेरखाय जाना दङबा जोंजों फै, जयैनो जों खामानि मावलांनि। बेखिनिखौनो बुंबाय। गोजोन्थों।